खुलुमबाय स्टुडियो दं आं लिसा नार्जारी गोजौ सोलोंथाइ लानाय फालांगियाव रोंगौथि गोनां लेखा गोरों लाइमोननि बाखनायजाथाव हाबाफारि एमए पास खालामनायनि उनाव सोरखारि साख्रि नागिरालासेनो गावनि थांना थानो हानायनि फालांगियाव रोंगौथि गोनां बिपुल बसुमतारी बिथाङा अदाब मुंनि गोदान हटेल बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिनि थिलि डिमाकुसि टाउनाव बिपुल बसुमतारीनि नाजानायाव गंसे बड' किचेन अदाब मुंनि ओंखाम आरो फास्ट फुडनि हटेल बेखेवदों। बिपुल बसुमतारीनि असे फिफा आरो बिहाव सानैबो लोगो नांनानै फिथा हास'नानै बेखेवनानै होयो। बे गोथार बेखेवनाय बुब्लियाव डिमाकुसि एबसुनि आफादगिरि लबराम बर', खाग्राबारि एबसुनि आफादगिरि अजित बर', नेहाथारि बड'सा दैमारि, डिमाकुसि जौगाखां आफादनि आफादगिरि मनिराम बर' बिथांमोनजों लोगोसे डिमाकुसि ओनसोलनि गोबां समाज सिबियारि दैदेनगिरिफोरा बाहागो लाना फैबाय थानाय समफोराव अदाब हटेलाव फैना बर'नि जामुंखौ जाफैनो खावलायहरो। हटेल बिगोमा बिपुल बसुमतारीयाबो डिमाकुसि ओनसोलाव गोजौ थाखोनि बर'नि जामुंसालि आंखालखौ नोजोर होनानै बे हटेलखौ गायसननाय जादों होनना फोरमायो। नोंथांमोननिसिमबो आङो साबायखर बावबाय। नोंथांमोना जोंनि बे गोथार समाव बुब्लियाव नोंथांमोना फैनानै जोंनि जे हटेल बेखेवनाय बे हाबाफारिखौ कभार खालामनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ जोंनि फेमिलिनि जानानैबो रोजा रोजा साबायखर बावबाय। जिहेतु अरदाबाव बर'नि गोथार बेबायदि बर'नि मा जानाय आइटेमफोरा गिबियावनो आं बेखौनो बुंनो नागिरबावो जे दिनै नैबे हटेलनि मुंखौ जोङो अरदाब मुं दोनदों। मानोना अरदाबा मोनसे बर'नि गोथार सोदोब आरो अरदाबनि थ्रुयैनो जोङो जोंनि न'खरखौ जोङो जाहोयो लोंहोयो जोंनि बर' फेमिलिया स्पेसियेलि आरो बेजों जोङो दा बर' किचेन मुंखौ जों सरजाबफादों। मानोना नैबे हटेलाव जेसेबांखि जोङो आइटेम बानायगोन बिनिनो 80%आ बर'नि डिस जागोन, बर'नि ओंखाम ओंख्रिया थागोन। गिबियैनो बेहाय माबाया अनला बेफोरथ' थाखागोन, दाउ बेदर, अमा बेदर बेफोरो एकदम ना, बेनि उनाव नाफामा रेगुलार थागोन। मानोना नाफामखौ जों गारनानै बर'आ मालाबाबो बर'नि डिसआ कमप्लिट जाया। दा ओंखायनो जोङो रेगुलारलि जोङो नाफामखौ जों बेहाय लाखिगोन आरो बेजों लोगोसे जोङो साम', खांख्राइ बेफोर थाफागोन। बेखौ जोङो सिजनेल हयथ' जानो हागौ बेफोरो आइटेमा, खिन्थु जोङो जेसेबांखि हायो जोङो स्पेसियेल डिस डेलि बेसिसाव जोङो फेसबुकनि दारायै जों दा अरदाब बर' किचेन बे मुंनि फेसबुक पेज जों खुलिगोन। बेहाय जोङो डेलि जोङो आपडेट होगोन। स' बेनि थ्रुयैनो जोङो नाजादों, जोङो हाजासिमहालागै जों नाजागोन जे नैबे हटेलनि दारायै जोंनि ओनसोलनि बा जोंनि रायजो राजाखौ मोजाङै मोजां साबसिन हामसिन हाइजेनिकलि जोङो जाहाथे ओंखाम ओंख्रि जों जाहोनो हायो, जाहाथे रायजोफोरा जोंनि बेयाव फैनानै जाफैयोबा मोनसे थाजिम मोनसे देहाखौ फिल खालामनो हायो। जों बेखौ नोजोर बोनानै नैबे हटेलखौ जोङो बेखेवनाय जादों आरो आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन नोंथांमोनखौ बयबो जोंनि नैबे अदासिम बरायनाय थाबाय। मानोना जोङो मोनसे मिजिं लानानै नैबे माबाखौ हटेलखौ जिहेतु खुलिदों आरो बेनि थ्रुयै जिहेतु जोङो बर'नि ट्रेडिसनेल फुडखौ जिहेतु जोङो प्रम'सन खालामनो नागिरदों। फै बयबो खेबसे जाफै, बेनि उनाव आसा खालामगोन, जोंहा मिजिं दङ जे जोंनियाव जाफैनानै रावबो बिदि माने गाहाम मोना बिदि जाहाथे जाया, बेखौ जोङो अरायसम जों जिहेतु जों सानदों, बेखौ खावलायनाय थाबाय। जायासै दा हटेल अरदाब हटेलाव नुजाफैनाय मानगोनां डिमाकुसिनि रायजो राजा नोंथांमोन, दिनै 2024 सननि दिनै 18 फेब्रुवारि दिनै मोनसे गोथार सान। बे गोथार सानाव दिनै आंनि बियाय मानिनां धनसिं बसुमतारीनि फिसाला बिपुल बसुमतारीया मोनसे बे डिमाकुसि मोनसे टाउनाव मोनसे अरदाब नामै मोनसे हटेल माने बेवहाय रेस्टुरेन्ट मोनसे खुलिदों आरो मोजां जादों। खारन जोंनि बर' मानसिफ्रा बेफार बानिज्य बा बे बेफार फालांगियाव आखा फाखा नङा। गतिके जोंनिया बेवहाय सासे जिहेतु ओंखारदों बिबायदि गाहामानो जादों। आरो बेफार बानिज्यआ मोनसे गिदिर मोनसे खामानि, धैर्यनि खामानि। संस्कृतआव दोङो माने बानिज्य बसति लक्ष्मी, बानिज्य बसति लक्ष्मी माने
बेपार फालांगियावनो लोखियानो माने बसत खालामो आरो नुनोबो मोन्दों जायफोरा मोजाङै बेपार फालांगि खालामनो हादों बिसोरो गेदेर गेदेर माने थाखा फैसा रांखावरिनि फारसे जोबोद आवगायनो हादों आरो बर' जातिनि जोंनिया बे गुबुन गुबुन जातिया बे बेपार फालांगि खालामनो हानायखायनो दिनै बिसोरनि अर्थनैतिक रांखान्थिया दिनै बहुद जौगानाय आरो जोंनि बर'फोरा बेपार फालांगि रोङिथाय बेनिखायनो जोंहा माने रांखान्थियाव आगायनो हायाखै दा लासै लासै आगायनो हमदों गाहाम जादों इयाव बयबो जाहाथे रायजो राजाया जोंनि बर' मानसिफोरा बिसेस करि जाहाथे बेवहाय फैनानै मोजां जाहाथे थुलुंगा होयो जाहाथे परामर्श एडभाइस होयो जाहाथे मारै जोंनि बे दखाना रेस्टुरेन्टआ अरदाब रेस्टुरेन्टआ मारै जौगालांनो हायो बिनि थाखाय दिनै आं बयबो बै डिमाकुसि रायजो राजाफोरखौ आं दिनै माने हांख्रायदों जाहाथे नोंथांमोना हेफाजाब लहै लहै माने इयाव जाहाथे हेफाजाब होयो गतिके बे बेपार फालांगि खालामनायाव जाहाथे पन्चशिला नितिखौ मानिनो गोनां बे पन्चशिला नितिखौ जुदि मानियोब्ला होमबासो बेपार फालांगिबो सालायलांनो हागोन मोजाङै आरो बेपार फालांगि सालायनांबा मोनसे नांगोन फोथायनाया गोदोर बेपार बानिज्यनि बे मोनसे गोदोर मोनसे आयदा माने बिसास खालामनाया फोथायनाया जायहा फोथायनाय गैया बे माने बेपार फालांगि खालामनाया जे सहज नङा गतिके फोथायनायखौ बेपार फालांगियाव माने नांथारगोन आरो माने धैर्यबो नांगोन धैर्य हमनो हानाय माने केपासिटियाबो थांनांगोन नङाबा माने हाया धैर्य गैयाबा हाया दिनैनो सानसेयावनो गोदोर जानो मायबा हानाय नङा गतिके माबोरै गतिके बेनिखायनो धैर्य हमनानै बे दखानखौ माने सोलिनांगोन आरो जाय बिनि मालिक बे मालिकआ कास्टमारफोरजों मोजां बेबहार खिथिनांगोन आखल आखुखौ मोजां दिन्थिनांगोन मोजाङै बाहायनांगोन आरो हटेलाव मोनसे गोदोर बाथ्रा माने खोब सुन्दर जानांगोन माने परिष्कार स्वस्थ जानांगोन गोथार जानांगोन होमबासो मानसिया हाबफैगोन लेथ्रा पेथ्राबा बेयाव गाज्रिबा बेवहाय मानसिया जानाय लोंनाया हामाबा नेखार नियम निति मानियाबा होमबानिया बेवहाय मानसिया फैनाय नङा बेनिखायनो बारा बुंलिया आं दिनै बे अरदाब हटेला दिनै इन'ग्रेट जाबाय होननानै आं माने घोषणा माने फोसावबाय गोजोन्थों डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो नैबे अरदाब हटेलनि बिगोमा बिथां बिपुल बसुमतारी आरो बिथांनि असे बिमा बिथांमोननो लोगोसेनो बिथांनि बिसि बिथांमोननिसिम जोबोद गोजोननाय आरो साबायखर जासिदों मानोथो होननानै बुङोब्ला नैबे डिमाकुसि बायदि टाउनाव बर' फिसा हिसाबै बेबायदि गंसे एसेबां माने मोजां ओंखाम हटेल प्लास माने बायदिसिना फास्ट फुड रेस्टुरेन्ट बिदि खुलिनाया जोंखौ माने खोब गोजोननाय लाबोदों आरो बेयो थारैनो गोग्गाथाव बर' फिसाया बेबायदि मोनसे मोजां हाबाफारि आखायाव लानाया बेयो जोंनि बर' फिसाफोरखौ थुलुंगाखां होगोन बिथाङा जोबोद माने गोसो गुदुं फालांगियाव आरो बिराद इन्टारेस्ट बेफोरबायदियाव दा बेखाय बिथाङा फैबाय थानाय समाव निस्सय नैबे हटेलनि दारा गाव सुंथा बेबस्थाखौ खालामना लानो हागोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि माखासे जेनेरेसन बर' फिसाफोरखौ बिथाङा थुलुंगा होनो हागोन नैबे हटेलनि गेजेरजों दा बेखायनो बे मोनसे मोजां हाबाफारि बिथाङा लानायखाय जोङो दखरानि जानानै बिथांनो रोजा साबायखर बावदों खोब गोजोननाय मोनदों जोंनिनो जिहेतु डिमाकुसि ओनसोलाव आरो जोंनिनो असे लोगो बिपुल बर' बिथाङा जिहेतु गावनि जि जिउ राहा दानायनि थाखाय गंसे मोजाङै गावनि जि हटेल खुलिदों आरो बेजोंनो बिथाङा ओनसोलनि माखासे जिहेतु जाय बिथांमोना जिहेतु बिथांनियाव जिहेतु जि जानाय आरो साहा लोंनाय बेफोरखौ जाहाथे फैनानै लोंफैनानै जिहेतु गावनि जि माखासे जिउ राहा दानायनि थाखाय बिथांखौ मददथि होगोन आरो जोंबो दिनै बे बेखेवनाय हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे जों बेफोरबायदि खोब खम नुनो मोनो जोंनि जिहेतु बर'नि गेजेराव बेफोरबायदि सासे रोंखा राखा सुबुङा जिहेतु मोनसे हटेल खुलिनायनि थाखाय आं बेखिनिखौ बुंदों ডিমাকুছিৰ কাৰণে ইমান এটা মানে ভাল খবৰ যে এটা মানে ষ্টেণ্ডাৰ্ড বা ফুল্লি হাইজেনিক এনেকুৱা এটা ডিমাকুছি অঞ্চলৰ কাৰণে আমি এটা হোটেল পাবলৈ গৈছোঁ
আৰু এটা সময় আছিলে যেতিয়া মানে অলপ এনেকুৱা অলপ VIP এনেকুৱা হোটেল যেতিয়া মানে আছে নেকি বা ক'ত আছে তেতিয়া আমাক অলপ হ'লেও মানে বেয়া লাগিছিলে মানে এনেকুৱা আমি তেতিয়া দিব পৰা নাছিলোঁ কিন্তু আজিৰ পৰা আমি এই হোটেলটোত মানে এইটো এড্ৰেছ কৰিব পাৰিম আমাৰো যেতিয়া দূৰৰ পৰা মানুহখিনি আহিব তেতিয়া আমি ইয়াতে লৈ আহিব পাৰিম ৰাইজলৈকে এইটোৱে আহ্বান জনোৱা হ'ল যাতে ৰাইজে এবাৰ আহক অৰ্ডাব হোটেলত ইয়াতে আহি ফালে ভোজন কৰক গ্ৰহণ কৰি পেলাই মানে যাতে তেওঁলোকেও আমাৰ ডিমাকুছিত মানে অলপ নামটো যাতে হয় क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजारां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजारां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजारां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजारां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजारां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।